বনকে অমিতাভ বচ্চন নিচেলাই লাইজাক মহারাজ প্রদ্যুৎ কিশোর দেববর্মা ব গছে চিনমানি নায়ক খাইছে চাখামু ব আসিক एक्टिंग खायना गोरों जेता अमिताभ बच्चनफ्रा बन पाया बनखाय गबा सेतलाना नांमानि आसिकाय रोंगो ब कामनाबो रोंगो किडनी फेल होनी सानाबो रोंगो ताम लांस होनी साना रोंगो जतन साना रोंगो बखाय नायक ओंखायसो सिनेमा ओंखाय अमिताभ बच्चन बलाय थांगामु आं साव बलाय थांगामु अमिताभ बच्चन बन पाइगला खामु ताखाय अमिताभ बच्चन से लाइजाक ब त्रिपुराबो भारतवर्ष नायकनि बिसिं पलिटिकल नायक बिसिं ताव प्रद्युत बाबू महाराज वीर विक्रम नि बुसुक बताबो बहाय बनके अमिताभ बच्चन निचेलाई लाइजाक महाराज प्रद्युत किशोर देबबर्मा ब गसे चिनमानि नायक खाइसे चाखामु ब आसिक एक्टिंग खायना गोरों जेता अमिताभ बच्चनफ्रा बन पाया बनखाय गबा सेतलाना नांमानि आसिकाय रोंगो ब कामनाबो रोंगो किडनी फेल होनी सानाबो रोंगो ताम लांस होनी साना रोंगो जतन साना रोंगो बखाय नायक ओंखायसो सिनेमा ओंखाय अमिताभ बच्चन बलाय थांगामु आं साव बलाय थांगामु अमिताभ बच्चन बन पाइगला खामु ताखाय अमिताभ बच्चन से लाइजाक ब त्रिपुराबो भारतवर्ष नायकनि बिसिं पलिटिकल नायक बिसिं ताव प्रद्युत बाबू महाराज वीर विक्रम नि बुसुक बताबो बहाय